सार्वे समाव अपॉइंटमेंट होने थाखाय साबायखर जासिबाय मिस्टार लाल बाबू रॉय नंबर 1 नेपालपारा बुथ कमिटी सन्जित सारखौ आं बे समाव अपॉइंटमेंटखौ हरनो थाखाय आं खावलायबाय Next, Kalidas Roy, number 1 Nepalpara, Booth Committee. बे समाव रुल सारखौ आङो अपॉइंटमेंटखौ गोलावै मिस्टार अमृत ब्रह्म नम्बर 2 नेपालपारा बे समावहाय अपॉइंटमेंटखौ होनो थाखाय आङो थबिन ब्रह्मखौ आङो खावलायनाय जाबाय Mr. Purpolo Roy, number 1 Nepalpara Booth Committee. बे समाव आङो सारा